ओंखा संजतन साइमानो फाइनाय 16 तारिख जुन 2026 सालमारि ओंखा त्रिपुरा सुप्रीम कोर्ट हेरिं नाय जे त्रिपुरानि TTADC एरिया माने ADC आमसायो ब्लेस काउंसिल इलेक्शन ओंनायदा ओंया नाकिबा सालमारि दा पिसक जाकनाय नाकिबा सकांगै दा तुबजाकनाय आबोनो तै स्राय स्राय ओंनाय असेबो जों तिनि नुखा तिनि सैटरडे 13 जुन सालमारिओ 9 हालाहाली आश्रामबारी ADC कन्स्टिट्युएन्सि बाय खबजाक आश्रामबारी BCO 169 familiesनि 516 voters त्रिपुरा मथा पार्टीओ बेलेखेनो इम्पोर्टेंट ताबुकनि अजराओ हायखे सालमारि तो साकलाय जिगेखौ हायपानो संसायमानो जे त्रिपुरा हास्तेनि TTADC आमसायो बेलायखेनो बालुकजाक अलमोस्ट 10 years क्रस ओंगि थांका त्रिपुरा हास्तेओ जे TTADC एरियाओ ब्लेस काउंसिल एबा ब्लेस कमिटी इलेक्शन ओंगिया के आबोनो कितिङैनो तिनिनि अबेसेबो कक्टमा बेलायखेनो बिग ब्रेकिं न्यूज आसो गोबांमा बरग्रक त्रिपुरा मठाओ जয়েन रोखा तिनिनि असालो तेवैसा हायनो हाय सापिरो तिनि सैटरडे 13 जुन सालमारिओ 9 हालाले आश्रामबारी ADC कन्स्टिट्युएन्सिनि बिसिङो आश्रामबारी BCO 169 फेमिलिनि 516 voters त्रिपुरा मथा पार्टीओ जয়েन रोखा फायदेखाय हाबोनो तै बरमगोनां प्रस्मित देबबर्मा ब तामुसाका कक्टमा थुमनाय रत्न ब सामानि कक्टनो खनाय नेलेनो नरक अब हाइकेनो सायाव नायतंनि TMB न्यूज एंड एंटरटेनमेंट चैनल ताबुकनि बेसेबो फायदे खोनानाय बरमगोनां संजाक MDC प्रस्मित देबबर्मा तामुसाका कक्टमा थुमनाय रत्न हामबाय आं दिनै बेलेगे तंथकजाक दिनै 9 हालाल आश्रामबारी TTADC कन्स्टिट्युएन्सिनि आश्रामबारी ब्लेस कमिटिनि 169 फेमिलिनि 516 भोटार BJP CPIM पार्टी आखारै सिनि त्रिपुरा मथाव फाइसब पाइका आं दिनै बायथां बुबाग्रानि खरकसा सेंक्रा गुंगै ते म 9 हालाल आश्रामबारीनि MDC ngoi ang tin brongno lamsogo beleke hambai ang tini brongno mane beleke khatam khaja tamningai thanai je sini TTADC election mo BCO khub komput mangkha Tripura motha tini yagulo tini je family phaikya ni family yagulo फाइनाल विलेज कमिटी नि जे इलेक्शन जों खायो मो आश्रामबारी BCO जों अनकन्टेस्टेड जों कप्लाय हिनै दिनै आं खायो आबन बागै जे फाइनाल रंनो बेलाय बेलाय हामबाय मारिका मो जरा तंसानि न बरक या प्रिसेमानि बागै बरक बुजिखा बरक कक साइ साइमाखा BJP पार्टी खाइबो बरक सावो कोनो लाभ करिखा CPIM हाइ पार्टी खाइबो कोनो लाभ करिखा कारण नंगाय 2021 बो मो आश्रामबारी हाल हालिबो त्रिपुरा मथा कप्लायंगो 2023 बो त्रिपुरा मथा कप्लायंगो हायनो हाय 2026 बो त्रिपुरा मथानो कप्लायंखा आमो हिनै बर बुजिखा जे जों BJP CPIM पार्टी ओ दङै कोनो लाभ करिखा हिनै सावो आबन बागै बर तिनि सिनि बुबाग्रानि थानसानि मारिवो ए त्रिपुरा मथरा बदरा फायहा पाइका आबन बागै बेलायखे हामबाय मारिवो बेलायखे लामसगो त्रिपुरा मथनि पक्ष থেকে त्रिपुरा मथानि इंगै आं साकबाय थानांगै जे फाइनाल न आं बेलाय बेलाय हामजागै बनो लामसगो गायते आनि लगी तंगो सिनि खवाय जुनाल डेभलपमेन्ट कमिटिनि चेयारमेन सिनि बरमगोनां नाता बिसु सिनि खवाय
TWF ni district president sini borong mangjung madam binamala tei sini mo amsayo je tinini je joining soba je khlaijangmani abo keboya sini borong ganan sini mama ojit bini tidumani bisingtino bini mo joining sobangka abon bagai bono belai belai ke hambai mario tei abon sana musungo tabukbo je TDDC area o tongoi je kubuni party bodol khai tongnai rok angbong thani konyani musungo norok saimano sini TDDC area o जों तामनि बागै फाइट खालायलाय दं तामनि बागै जबा खालायलाय दं आबो ओ जबानि खरां तिसाय माने एकमात्र फां फां गाय तिब्रा मथा बदलनो नेशनल पार्टी हाई पार्टी ओ तंगै जों कोन दिनो चिनि एडिसि एरिया डेभलपमेन्ट खायनान बागै जों कोक सायमिया आबन बागै ताक बसिनि थांजान मारियो फायाखौ चिनि तिब्रा मथा बदलो फायाखौ आंबं न कोयनि मुसुंगो जरा ताक बुतंखौ फायदि जों पालबाक साखाय चिनि एडिसि एरियानि जे मानथाय चिनि तिब्रा सानि मानथाय आबनो पालखाय सालायै काटिनो तुबलायनाय नै आंखौ पुसानो मुसुंगो आसुक साइनो जतन हामबाय खुलुमबाय